गोजोन फुंबिलि एसबि बड' निउस चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। हेलौ हेलौ आब' सिबिरानि ना? औ ए सोरमोनबा? दा अबाव दं? आङो दंथ'यो, न'आवनो दङ। अबेनिफ्राय बुंदों? आं नै माबा खैला मैला। खैला मैला। औ माबा खबरमोन? खबर माने एसे नोंनाव एसे भिडिअ'सो लानो थांगोन आं मालाबा। आदसा, सोरमोनबा? आंसो मिनिया हा मिनिया बर'। मिनिया बर'? औ मिनिया बर'। सोरमोनबा बांद्राय माबानो हमनो हायासै। माबायावहाय इउटुबाव होयो नालाय आङो। औ ओमफ्राय दा बेखौनो नोंजोंहाय एसे ओरैनो कन्टेन्ट रायलाय आदसा औ मिनिया रायलाय बर' इउटुब चेनेल दं नामा? औ फेसबुक पेज दं? फेसबुक दङ। ओमफ्राय फेसबुक पेजाव मा नाम? बेनोखा आंना मिनिया बर'आनो बेयावबो। ओमफ्राय इउटुबावबो मिनिया बर'। मिनिया बर'। औ सार्च खालामनानै नायबानो जाबाय। ओमफ्राय औ एसे माबाफ्राव होफानानै होदो, कमिउनिटि माबाफ्राव। औ नोंनियाथ' थांबायानो, आं नायबाय थायोलै सिस्टार नोंनिखौ। आदसा दे। माने बिराद मोजां मोनो आं नोंनि निउस फरायनायखौहाय। औ नायबाय थायो आं साबसक्राइब खालामना दोनखादों मा लांखायावनो। औ गोबावसै दे नों जेब्ला होजों सोनाबहा दंहैयोमोन होमबानो औ बानायनानै लादों औ आङो। औ ओमफ्राय दायो बङाइगावआव दङ दा नों? दायो बङाइगाव दं। औ बङाइगावसो फैबाय। ओमफ्राय न'आथ' दामानि हायाखैदां ने? बानायहांदोंसो। आस्सा खबर मोनदों न' बानायनायखौ? खबर मोनदों, औ खबर मोनदों। औ बेजोंनो थांबानो मोनलांखायोबा, खैला मैला नालाय। औ जोंना नुलां खैला मैला थांद्रायनांबावासो, बिनि एसे आफाङाव। जेबो जायखिया बे लामाजों थांबानो नुलांबाय, औ जायखिया दासो औ बानायगासिनो। औ बिदि दा जाथ'वाखै। बानायगासिनो। औ दा औ दासो बानायगासिनो नै बानायगासिनो। जोंनि खैला मैलासिमावहाय एसे साबसिनै जाबोगासिनो दं आरो। औ ओमफ्राय दे मालाबा फैबानो जाबाय। मालाबा थांगोन आं सिस्टार। औ खबर खालामनानै। आं थांबाय थाखायो नालाय सापागुरि बङाइ। औ ओमफ्राय ओरैनो समनि गेजेराव मालाबाफोर माबायोबा, औ गाबोन समनिफोर थाङोबा आं कल खालामना थांगोन। औ गाबोन सबनिहा माने गाबोन आरो सबनिहाफोर जानाय नङा, थारमाने जोंना बेबो धालाय जागोन नालाय न'आ। आस्सा सबनिया धालाय जागोन, ओमफ्राय गाबोन इलेक्ट्रिकनि खामानि थागोन। औ ओमफ्राय बे साननै सानथामबा एसे बिजि जागोन आरो। आस्सा औ धालाय होयोबाथ' जों बेयावनो थाहैजोबनांगोन नालाय। बिदि ने? औ माने नायनांगोन मानांगोन बिदि आरो। नोंसोरो नायो आरोना? औ नायनोबो लुबैयो नालाय, गावनि नालाय। औ गावनि न'खौलाय नायनो लुबैयो नालाय। औ आइया दिनैहाय एसे एकदम दस्रा खोनाथारदोंना नै भइसखौ। आंनिखौ? औ ओमफ्राय निउसावहाय एसे दस्रा खोनायो। रेकर्डिंआव एसे दस्रा खोनायो। औ बिराद मोजां सुर बोरलायनाय खोनाखायो आं सिस्टार नोंनि गारांखौ, आइयो सयथिबो। एकदमबारे दे बिराद मोजां फन नायबाय खालामनायखौ थायो मोजां आङो। मोनबाय दे। औ फैबा लोगो मोनसिगोन। औ रायलायदों। ओमफ्राय दा न'आ हाहां जाथ'वाखै ने? जायाखै नै मा होनो सबनियासो धालाय होगोन। आस्सा अनेक खामानि दंबावो, दासो स्टार्टिं होनजायो। औ ओमफ्राय दासान्दि मा जबफोर मावनानै दं सिस्टार? आंथ' फ्रि। जेबो गैथ'आ, बे निउसखौनो हेन्देल खालामो। आस्सा ओमफ्राय बिबोनाङा मा मावो? बिबोनाङा इनकाम टेक्सआव। बबाव? इनकाम टेक्सआव। दा बे बेयावनो बङाइगावआवनो। बङाइगावआवनो मावो दा? औ बङाइगावआवनो। ओमफ्राय दासान्दि सिगां बेंगलावमोन, दा ट्रेन्सफार जाबाय। आस्सा ओमफ्राय दा नोंसोर सानैजों थाखायो ने? औ फिसाला उन्दै दं। आस्सा ओमफ्राय दासान्दिथ' भारासो थानानै दं नामा? औ ए दंथ'यो बे बङाइगावआवनो। औ
सम मोनबा भारा थानाय जायगायावबो जागोन ना? जायो जानाया उसुबिदा नङा। औ औ होमबालाय माथो। बबेखिजों थायो बङाइगावआवलाय? नैबे गोजोनपुरियाव। ए गोजोनपुरियाव ने? बिसिनाव फैदोंमोन? ए हाबनो जोंनाव हाबनो? हाबला? दे। मोजां लामा दं नालाय। औ मोजां नाजालांबाय थादो सिस्टार। औ दे। आंबो बाया मोजोमा होख्लायगासिनो भिउस जाबाबो एकदमबारे बेसेबांसिम थांखो साबसक्राइबारालाय? माबाल' थांदों दाबो 24ल'। 24 माने एकदम 24? 24K ल' थांदों। अके 24K बाबो जाबायथ'। औ बिदिनो 24K खालामनोबोथ' अनेक नांगौना, ओरैनो हाब जायाना 24Kआबो ओरैनो जाया। नांगौ औ ओरैनो जाया। ओरैनो जाया। ओरैनो 1000, 2000 ओरैनो जायाना आरो 24बाथ' अनेकआनो। नाजालांबाय थाबा हागोन दे। नोंनिया माबासोल'मोन खोमा आं नायबा 10-15 हाजारसोल'सो जादोंमोन खोमा। स्टार्टिंआवनो आरो? औ होमबानो नायदों आङो। ओमफ्राय जागायजेननायल' नालाय। बहानिब्रा बेलाय मानसियाबो जा मोजां सानबाय थाबावबाय आङो। मानसिखौबो फसायलायबावखाबायसो आंना। ओरैबायदि ओमफ्राय साबसक्राइब खालामना लाबाय आं मोजां निउस लाबोगोनलै बियो होननानैहाय। ओमफ्राय दासिमबो नायो आरो? दासिमबो नायगासिनो आङो नोंनि निउसखौहाय। ओमफ्रायो जायखिजाया चेनेलखौ एसे कमिउनिटि टेबाव होनानै होदो सिस्टार। औ मानिया बर'। मिनिया बर' MINIYA। मिनिया बर'। औ मिनिया बर'। जागोन दे। दे दे बिदिबा। औ दोनथ'लायनोसै होमबा ने? औ दे।